दसेनो नांज्लायनाय दसेनो अनज्लायनायाबो बैयावसो थायो जेराव सैथो आरो गोबां मोजां मोनलायनाय थायो। फुंबिलि समावनो नोंनि आंखौ गुड मर्निं जिउ होनना मेसेज खालामनाया आंनि दिनखौनो जोबोर मोजां खालामो। ओइ खोनासंलाय, नों आंनि जिउल' नङा, नों आंनि थांना थानायनि जाहोनबो। आंनि जिउ, आंनि आखाइखौ ओरैबादि हमना ला जाहाथे थैनाय समसिमबाबो नोंनि आंनि आखाइया जुदा जाया। आंनि जिउआ बै समसिम गोजोनै दैदेनलांनो हागोन जेब्लासिम नों आंजों लोगोसे थागोन।